local piece. This is my first pack Oh my god. with one piece, piece of one piece. So as you can see here, right? So we're enjoying. All the people is coming here together. Yes. And for with a Cheers. Very hot. Your drink. Hello guys, welcome to my new vlog. So guys, जोंना दिनै गामियाव माने बान्द्रा आसार माने बस दं आरोना। दा बाथौ आरज बायदिसिना माने गासिबो जोबनानै थांबाय। ओमफ्राय दा नै एवगासिनो दं गाइसमोन ना। नै बेखौनो जाहोगोन आरोना गाइसमोन रायजोफोरनो दा नै ओरैजाय आरज खनग्राफ्रा नै आरज खनखांबाय आरोना जोबजोबबाय। ओमफ्राय दा बिथिं एवगासिनो दङ ना एवग्राया नै जोंना आदा ललित। ओमफ्राय नै जोंना आफादगिरिया जोंनि बाथौनि आफादगिरि बियो खालि लोंनोल' नागिरखुमागासिनो दं नै नाया मोनजोबबाय। ओमफ्राय नैबे जाहैबाय ओंखामखौ आयंआ सोनामा ओंखाम संग्राया नोंहाबो लाबोबावनांगौ दंना सासे माथो सासे लाबोबावनांगौ सानै हरनांगौ दंब्रा नोंना बुजिनाया उल्थासो बुजिदों खोमा उल्थासो बुजिदोंदां नोंना आयंना सानै हरनांगौ सासे लाबोनांगौ दंबावो बारा गोबाव गैला मोनजाथारसिगोन र' बैसागु मोखाङाव जोंना पेन्डेला थालिर बिलाइनिसो जागोन दै टेन्ट हाउस नङा टेन्ट हाउस बानायनानै 20-30-50 गारनानै थालिर बिलाइ खोबजोबगोन आरोना जोंहा आंनि लोगो आरोना नामखौ लाथ'ला थ' गाइसमोन मोनजोबबाय आरोना गाइसमोन नैबे जाहैबाय दालि नै दालिया जि लाथा लाथाखा बेबो दालि ना बेबो दालि मोनजोबबायलै गाइसमोन जानांसिगौल' अफ नै बिथिंजाय ना ओमफ्राय माना नाजों बेलाथि टप नै बे जाहैबाय ना बेलाथि टप नै एसे ओरै एरखोलाय ब्र' थरा उठायगा नै गोथाव मोदोमदों दुन्दिया होआखै खोमा माथो दुन्दियानि सिनानै गैया ओमफ्राय बेयाव मा दं बेयाव जेबो गैया माथो थ' गाइसमोन माने बस दं नालाय गामियाव ओमफ्राय माने ना जाहोसिगोन आरोना रायजोफोरनो जोंनि गामियावनो जोंना बसाव बारा अमा बेदरफोरखौ होनो नागिरालै गाइसमोन नाखौ बांसिन बाहायो जाग्राफ्राबो नाखौसो गोथाव मोनजाखायोनो बसाव नै मोनजोबबाय गाइसमोन जानांसिगौल' गोथाव बुदांदां जानोसैलै आंबो गाइसमोन नै बिथिं आसार दङ नै आसार ओइ नैबे दुन्दियाखौ होनांगौमोन बेयाव थ' गाइसमोन जानांसिगौल' मोनजोबबाय मा नामोन इयो आदा ना सान्दा ना सान्दाया मोजांसिन जायो ना काटलाया मोजांसिन जायोलै जानो सान्दाया मोजांसिन सान्दा ना खम गथ'फ्राबो जानो हायो माखासे मोनखाबाय आरोना गाइसमोन नै ओमफ्राय थिंदा आरो एवगासिनो दंबावो नै बानलुखौ होजोबनानै खिस्राजोबनांगौब्रा मानसिफोरखौ दंबावो माथो नायानो ना दंबावो Hey bro, what's up? hello. What's up man? We're playing carnivore here. Carnivore here. गावनो रोंथारों जानोलै नोङो bro. Only one striker. Yes. I looking now. Okay guys. Do not touch red guys. No. Oh my god. What the man? No red, nothing. Oh, yes. Oh god. Oh my god. पुरा बिथिंजाय माने बाजि सोलिगासिनो दङ Hey bro बेसेनि बाजिया How much 500 wow Finish.
This game over now. Oh, not over, guys. Hey, bro. Oh my God. Hono nama bidiku? I can do. Oh yes, oh yes. Oh God. Pura baji सोलिगासिनो दं आरोना गाइसमोन. थ' गाइसमोन रावबो मोनजाथ'वाखै बेयाव थानायफ्रा खिन्थु आङो साखिनायग्रोनोसै आरोना गाइसमोन फिस मोनसे नै. Oh God. आं बुंदोंल' एनलाय सफैना गालांखाबाय. What man? बावदों. Hey, जोंना मालिका फैबायलै दासो. संख्रिया बाबदों. संनाय खावनायनि माबाया नों होनदों नामा गासिबो मेना गाहेलाया? मैयानि नङाब्रा दिनैसिमबो मेंना एसे बैयाव गोजा लोंहैदोंमोन. दिनैनि साइडआव दालि संना गालांबाय बेस्राया. दिनै फोजोबनोसै. दिनै लास्ट दिनै जोब्बाय. दासो मोजां जायाल'सो थांनाङा. नै नाखौ देखायनोसै. नै नायानो सोर संनाय संनाय नामा? नाया 70 केजि लाबोदोंमोनलै. 70 केजि. मानसिया 25 जोंनो. 25. डाबल जानायाव जागोन आरो मानसियाबो 70-25. दुन्दिया होनांगौ बेयाव दुन्दिया होआखैनो. थ' गाइसमोन मोनजाग्रोसिगोन आङो नै फिस मोनसे लानानै फैबाय. जाग्रोनोसै आरोना गाइसमोन रावबो मोनजाथ'वाखै आङो जाग्रोनाय जासिगोन फिस मोनसे नै. Oh yes, oh yes. Hi bro, tell me now. Yes. Any drink? What are you going to know from my side? Is this tasty guys? Tasty. Local piece. This is. What do you want to know? What? Please tell me. Right now. होसिगोनलाय नै. Hello, this is my first pack. Oh my God. With one piece of one piece. So as you can see here, right? So we're enjoying. All the people is coming here together. Yes. And with our all Batu people are here. Yes. So some people are getting singing, and some people are praying, and some are enjoying by side to side. So I cannot express right now from my side. Okay. Yes, bro. Chase. Okay. Chase. Very hot. Your drink. गाइसमोन बुदांदां जानानै आरोना बसावहाय नाजों गामिया एकदम सिरिथार गासिबो बसाव दंहैजोबो गाइसमोन नै लांदांथार. होमबा गाइसमोन बेनोमोन ब्लगा एसेनोसै गोजोन्थों.